मुलुगनाङैनो पेन्डेमिक कोविड-19 जेबायदि भाइरास बे भाइरासआ जेरखम साग्लोबदों बेनि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलाव जेबायदि जोंनि बिटिआर सरकारा जोङो साखाफारा जानो थाखाय थानो थाखाय रायजो राजाखौ जों खावलायदों आरो आं बयखौबो खावलायो जे जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे ससियेल डिस्टेंस मेनटेन खालामो मास्कखौ गानो आरो दा आसाम सरकारा जिहेतु लकडाउन फोसावदों सारा भारत सरकारानो जे बे लकडाउनखौ जाहाथे बयबो मानिनानै सोलियो आरो बे गिख्रंथाव जे कर'ना भाइरास बे बेमारनिफ्राय जाहाथे जों रैखा मोनो आरो आं बेनिखायनो खावलायगोन गासैबो बिटिआरनि रायजो राजाफोरखौ आरो आसामनि रायजो राजाफोरखौ जाहाथे जों बे बेमारनिफ्राय बारग'नो हायो लकडाउननि गेजेरजोंब्लाबो जोङो जिहेतु आं दै होबथा बिफान वाटार रिसोर्सखौ नायगासिनो दं आरो बेखौ जों खामानिखौ मावबाय थादों गासैबो बिटिसिनि जेसेबां डेभेलपमेन्टेल वार्क जों नायनाय खामानिखौ मावदों आरो दा अफिसा फुल सुइं जायाखै अब्लाबो जे खामानिखौ मावनांगौ जों बेखौ मावबाय थादों खारन बे दानि बे बेमारनि सायाव सोनारगोन जुदि नर्माल जायोबा बियो इमिडिएटलि जे माखासे माबाफोरखौ सोलाय सोल' खालामनो हागौ लकडाउननि सिस्टेमफोरखौ अब्ला नर्माल जानाय लोगो लोगो बे लकडाउना हयथ' उथायनोबो हागौ बा माखासे नियमजों रायजो राजाया सोलायनायखौ लुगैदों परिबर्तनखौ लुगैदों बिनि थाखायनो इउपिपिएल जोंनो भट होदों दा बेनिखायनो रायजो राजानि जे लुगैनाय आरो हास्थायनाय बेखौ जेब्लायबो इउपिपिएल मावगोन जोंनि उद्देश्यआ बेनो जे जोंनि गोरिब दुखि मानसिफ्रा जाहाथे अधिकारखौ मोनो आरो जौगायो गामि गामि लामा थिग जानांगोन अरुण'दय आसनि दा डिक्लेयार खालामदों अरुण'दय आसनिया आसामाव जादोंमोन जोंनाव बिटिआरआव मोननै इलेक्सन जानायखाय बाव जाथ'वाखैमोन दा बेखौबो आसाम सरकारजों जों रायज्लायनानै नैबे जुलाइ 10-12 तारिखहालागै गासैबो जे अरुण'दय स्किमा बाव जों मोननो हासिगोन आरो गुबुन गुबुन जों आयदाफोर लाबाय थादों जे बिटिआर ओनसोलखौ जों बोरैबा कारापसन फ्रि दुर्निति फ्रि खालामनो हायो आरो बयबो अधिकारखौ जाहाथे मोनो जों बेखौनो नोजोर होनानै खामानि मावगासिनो ना बेयो मोनसे हाबा जायै मानसि आइजो बेमारि बेयाव न'खराव मोनसेबो सर्स आरो इनकाम खालामनो हाया बेफोरबायदि मानसिनो होनाय जायो आरो गाइडलाइना क्लियार